दा बुहुद आरो खाजि जाबायगासिनो दं नै ओमफ्राय नों खाजि मोनजाजेनबाय गोथाव ना थावा ओमफ्राय नोंलाय माथो बेदर जाखो माबा अमा बिबु बिखा दंजोबो नै ए लगायनायनि हो बोरो बेलाय माथो ओंखाम माइब्रा बिदौखौ जाखांबाय ओमफ्राय नै ओंखाम माइब्रा जाबावदों आदसा गोथाव ना थावामोन बरियाल' आदसा मिनिया ब्रादार बिथाङा दाख्लैसो हाबा जादों नोंथांमोना बिथांनि चेनेलाव नुदों जानांगौ दा दिनैहाय खाजि जानायनि लाहार फाहार आरो दिनै खय थारिख नोङो बुंहरदो दिनै 31 दिनै 31 थारिख डिसेम्बरनि 2022 लास्ट ने लाइफां फुनाय दिन लास्ट जाहैबाय दिनैनो लाइफांखौ जों बिदाय हरबाय औ ओमफ्राय गाबोनबो जाबावगोन जाहैबाय जोंना जाबावनाय जागोन एसे जोंनि फुरबुजरा गामिनि जानायाथ' गाबोन एसे हेभि जागोन औ ओमफ्राय दिनैबो खाजि मागिनाय हाबाफारियावनो दङ दा औ दिनैबो नैबेयावनो मागिबाय बेयावबो संगासिनो दं नै ओरैबो मोनबैसे बेदर नायनाय ओमफ्राय नै ओरैहाय आं देखायबावनि नै बेयावबो दं अमा बेदरा एभेलेबेलखा आरोना बेयाव सिथाव सावनाय हाबाफारि नै सोलिगासिनो दं ओमफ्राय नै बेयावहाय राननाय बेदर राननाया सोलिगासिनो दं आरो ओरैबायदि ओमफ्राय मानसिया एभेलेबेल दं दे नै बेयावबो अर सायनानै दं बहुद गोबां ओमफ्राय नै ओरैबो दङ ओरैबो दङ नै दाफाल' दं आरोना मानसिया ओरैबायदि गोबां दंखायो नै ओमफ्राय बेबो डेन्जार जाखायो आं गायनाय मोनदों ना मोनाखैलै देग्लाय आं गायनायबो मोनदों दानिसो उनावनो नुबोफिनोबोलै ओरै आदामोनबो दं नै खाजि जानो नै ओमफ्राय नै डेन्जार गोबां दे नै अयथासार गोबां जों गामिनि बायथाय डेन्जार गोबां जाखायो मानसिया सिथ्लानो बुंजोबखायो दा बुहुद आरो खाजि जाबायगासिनो दं नै ओमफ्राय नों खाजि मोनजाजेनबाय गोथाव ना थावा ओरैबायदि गोथाव दा ओमफ्राय ओंखाम माइब्राखौ जागोन ना जाया नोंलाय ओंखाम माइब्राखौ जागोन ना जाया अमा बिबु अमा ओमफ्राय बोरमाबो दङ ओमफ्राय नै बिनानावफोरबो दंलाबायजोबो आरो हेनथेन ओमफ्राय नै जोंना बाजै खावब्लिना रानगासिनो दं नै जालाबाय आरोना नै अमा बिबु बिथै जादों आरो बिसोरो नै होद गोथाव ना थावाब्रा सेंग्राफोर गोथाव नंगौ मजा जाना होदे नै ओरैबायदि होगासिनो दं नै जागासिनो दंखायो ओमफ्राय मोसानायखौ दिन्थियाखिसै आङो लोगोफोर मानो होनना बुङोब्ला कपिराइट क्लेम फैयो नालाय मालायनि मेथाइखौहाय होनो हाया गारियानो बुंजोबलायखायनो जोंना ओमफ्राय नै ओरैहाय जालागासिनो दङ नै जायो ओंखाम माइब्रा जादों जुमा गोथाव दा रिसियाबो जादो दे ओंखाम माइब्राबो माबाबो दे सिख्लाफोर जाना होदे थाब देथों दे जिहे हबे नानिया लाजि थाखायोहाय क्लेरियानो जानो रोंलायखालाय खावदोलै बेदरा सोरबा माब्रैलै सेंग्राफोर हाब थबेनो मोदानखोना केमेराखौनो लाजिखोलै मोसाग्राफ्रा नै ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर बक्सआखौ गंसेल' लानाय जादों आरो नै ओरैबायदि गिदिर जोंना माबाया बक्सआ नैबेनो वाट्सआ नै 510 नै बिदि लाजोबखानांगौखा जोंना इनभार्टार ओमफ्राय एमप्लिफायारा गोगोमखा नै जोंने 1800 वाट्सखा नै नायदो नै फ्रायनो दंबावो नै बहुद गोबांखा मानसिफ्रा नै बेहायबो जालागासिनो आरो इउरिखा आबै गोथाव माथो बेदर जानोलाय अमा बिखा बिथै लगायनाय ने आच्छा दे जाना होदे ओमफ्राय नोंलाय माथो जादों नोंनिया माबा माइब्रा सिथावनै बेदरा लखबनोसै सामेरालाय माथो जादों अमाखौनो जादों नोंबो दे जाना होदे औ दे ओमफ्राय बेनिलाय ओंखाम माइब्राखौनो आं गायग्रोनासो थाखाबाय साइसआ बेफोरो गासिबो ओंखाम माइब्रा आं गायजोब्बाय आरो नै बेबो मा ओमफ्राय बेयावहाय जोंनिया गामिनि गागिफोर दं आरो ओमफ्राय देग्लाय मादैया मोसायाखै खानाय फेदनै खालायना मोसाग्राया डेन्जारखा जोंना बे मादैया
देग्लाय मोसायाखिसै ओमफ्राय जोंना मेदामा रायज्लायगासिनोसो दं नै बेवाइफ्राथ' देग्लाय दांखादों मोसानाया ओमफ्राय नैयाव फिथा हमदोंमोन फिथा लांजोब्बाय ओमफ्राय बेदरा हायगासिनो दं नै ओरैबो थोआला संगोन ओरैबायदि अमा थै माबा माबि लगायनायनि आरो लगायनायनि संनायनि ओमफ्राय नोंलाय माथो बेदर जाखो माबा अमा बिबु बिखा दंजोबो नै ए लगायनायनि हो बोरो बेलाय माथो ओंखाम माइब्रा बिदौखौ जाखांबाय ओमफ्राय नै ओंखाम माइब्रा जाबावदों आदसा गोथावना थावामोन बरियाल' ओमफ्राय गाबोन मांगिला गाबोन 1 थारिख रबिबार मोना गाबोनहाय अजेन मोनाव थांगोन औ बहुद गोबां दङ गाबोनबो थारमाने जोंना लाइफां फुनानै साननैख्लाय मोसानांखायो आरोना माने गामि न'खरा बहुद गोबां नालाय दा जानानै लाग्रोनोसै लोगोफोरनै ओंखाम माइब्राया जायै आंना खावसे जोब्बाय नै बै सिथावाबो जाजोब्बाय आङो आरो बेजों लोगोसे नैबे अमा बेदर आरो नैबेबो बेदर आरो दा ओरैबायदि जागासिनो दङ आरो थोआब्ला बिहरबावगोन